बार्थडे जाहैनाया अमा आथिं मोनबोबाय नै बेदर गोरान मैयानि अमा बेदर गोरान मैयानि आथिङा नै बेखौ सबायजों जानोसै ना आथिंखौ ओमफ्राय बेखौहाय पिकनिकआव लांफानोसै बेलथायना होदो एसे Viewers, welcome back to my channel. Kasih videoku खुलुमबाय आरो बेखौनो अननाय जासिबाय आंनोसो viewers-फोरनिसिम दिनै मोनसे गोदान रेसिपि लानानै फैलायबाय बेनो जाहैगोन अमा आथिंजों सबायजों संनो नागिरदों आरो आसा खालामो viewers-फोरा मोजां मोनगोन होननानै आरो मोजां मोनोबा लाइक खालामनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव जायखौ साबस्क्राइब खालामाखै होमबा दा आङो अमा आथिंखौ गोदानानै लाग्रोखानोसै ओंखायथ' दानोसै दिनै पिकनिकनि अमा बेदर पिकनिकनि नङा दाख्लै पिकनिक मोनजाया दिनै पिकनिकनि अमा बेदरनो अमा आथिं दाननानै लानोसै आङो सबायजों जागोन नालाय आं दाननो हाया हायो जोंसा बिग जाबाथाय दाननांगौ दाननानै लानोसै आङो Ini raja dan begini aja mbak. सोरजों Harusnya jengdang. गांजेमा गोबाव जाथारबायमोन गांजेमा मोनजायैया नायलाय नै दिनै गांजेमा बाथोन नों जायोना जाया बाबाया गांजेमाखौ गांजेमाखौ जायोना जाया आथिङा गोलाव गोलावथार ना बेजोंनो सुयो नै बे जंफारफोरा गोसाथार Begini mana gosatar abai? सुयोहाय Krep ख्रेब मरो Ganga mari mutai bina ganga na. बानलु लायखानांगोन ना सावथालफोरनो गाङानो Mami ganga mari mutai. गाङा बेलाय नै आबैया गारसिनानै नायदो बेलाय नै आथिङा नै बेलाय नै न' सिङाव हाबफैबाय लांफैथ' नों नायनो नागिरनाया बेनो जाबाय नायनो नागिरनाया दाना मानो गिना खादों साइकेलाव मानखो हो साइकेलाव होबाय थादों बियो नै नों साइकेलाव गाखोनोसै नों थिखोदो आं सबायखौ एसे जावस्रोनानै बासिनानै लाखाबाय दाना सुनानै रुनोसै
आं दाना खारै हरनोसै खारै हरनानै दै होनानै गोदौहोनोसै आरो सबायखौ ओमफ्राय सानानै लानोसै नै माबाया सबाया जा मोजां गोदौबाय नै एबार एसे एरनोसै आङो ओमफ्राय आङो सानानैबो लाखानोसै एसे दहायथ' गेब्लेखाबायमोन ओमफ्राय खारै होनानै आं दसे गोदौनो दोनबायना दै होनानै ओमफ्राय दाना सानानै लानोसै होमबा आंना सबाया जाबाय नालाय दा बेखौ थाथ'नोसै बेदरखौ एवनानै लाग्रोनोसै आंना बेदरा सुनानै लाबोबाय आङो अमा आथिङा नैबे गोमो गोमोआ जाहैबाय दाख्लै फार्स्टआवनो लाबोजेननायाव हालदै फुननानै फोरानदोंमोन नालाय ओंखायनो गोमो गोमो आरो दा संसै होमबा अमा आथिंखौ कुकाराव मोजाङै एवनानै गाबहोनानै लाखानोसै आङो मोननायनि गाबहोखानोसै आरोना आंना जाबाय कुकारा थाव हरनोसै आङो सामब्रामखौ हरनोसै आङो फानलु हाइजें सामब्राम गुफुरखौबो हरनोसै थावआवनो आं थावआवनो हरखागोन संख्रिखौबो संख्रि हालदै जिरा होनानै एवनोसै मोनामो बेयाव दाफै आंहा हाथिउलायबाय फैनाङा ओंखाम संग्रायाव मस्ला मस्लिया मोनामबाय औ आं दाना बेयाव एसे गलमरिस होनानै होनोसै बेदराव बेदर एवनाया जासिगोन नै सिथाबलायनायसो दै होनोसै आङो बेखौ दैखौ मोननायनि होखानानै गाबहोनोसै जासिगोन दैयाबो मारिनानैसै जासिगोन जि गोबाव गाबहोखाबाय आं दैखौ राननो थोनसै ओमफ्राय सबायखौ होना हरनोसै आंना नै अमा आथिङा जाहां जाबाय रानजोब्बाय दैया सबाय हरजासिगोन
खोबनानै दोनबाय आङो मोजाङै गोदौथारथोंसै नायनोसै दाना नै मोजां गोदौखाबाय दसे गोदौहोबावनोसै आंना ओंख्रिया संख्रि साखिनाय जासिगोन जा ग्लाब ग्लाब गोदौबाय दुन्दिया हरनोसै आङो दुन्दिया हरनानै संख्रि एसे होनो सामब्राम बिलाइ होबा साइज नुलायथारोना बस'नानै गोलाव गोलाव होबा सामब्राम बिलाइयाबो न'निखौनो खाबाय आङो दुन्दियाखौ होजोबनोसै आं बेखौ संख्रि साखिनायसै आंहा नै जा गोथाव मोनाबा गोथाव जाथारनाय आं होखांखाबाय दा लाबोखाबाय दा जा गोथाव जाबाय अमा आथिङाबो जा मोजां जाबाय गुरै जाबाय आरोना जानो गोथाव जाबाय ओरै मोनलायबाय स्रुब स्रुब खारै होनायखाय आंना जाबाय होनबा खांसै आङो भिउवार्सफ्रा आंनि दिनैनि अमा आथिं गोरानजों सबायजों संनायखौ माबायदि मोनखो गाव गावबागाव संनाय आरोना जेनेबा दस्राफ्रा जेनेबा गाव बेलेग बेलेग सङो आङो बिदि संदों ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो आरो कमेन्टआव खिथाहर माबायदि मोनखो आंनि दिनैनिखौ आरोना रेसिपिखौ होमबा जाबाय खांसै आङो आं दाना गांजेमा बाथोनखौ देनानै लानोसै फार्स्टआव गांजेमाखौ एवग्रोसै संख्रि एसे हरसै आङो हालदैबो आङो फानलुजों सामब्राम गुफुरखौ हरफाखानोसै दस्राजोंनो मोजां एवनोसै बाथोनखौ माथामल' देगोन नालाय माथाम दोनगोन नैबे जाबाय आंना बेखौ एवफ्रामनानै दोनसै आङो एसेसो बेखौ एवथायसै मोनजासे बेखौ देनोसै नालाय दा मोनाखै आं बेलथे बेलथे एवदों नै एसे होलायबाय एबार आंना गांजेमाया जाबाय नै देनोसै आं एबार दुन्दिया होनानै देथारनोसै गांजेमाखौ देनोसै आङो नै जानोसै बाबा ओंखामा नै गांजेमा बाथोन सबायजों अमा आथिं गोरान ओमफ्राय थादुनजों ना अमा जायैफोरना अमा जाया ओं थुनु सायलाय ना होखाबायना आङो जानांगौ दे रायदो बाबा जानांगौ खनसे नायनाय नों गोथाव मोनो ना सबायखौबा जालाय स्रुब होनग्राया आं गांजेमाखौ जानो मिथिलै
साइकेल और गाखोनो नागिरनाया बेनो गांजेमा बे माथो होनबा मोसौबो गाखोनायो बेखौनो जानांगौना गोथावथार बे टेस्टि Magic, saya. Rumah. Kau bilang mau dong. दुनिया में सामान मिला बोलो ना देखिए